Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय लोगोफोर आङो माने भिडिअ होनो हायैया 1 वीकसोआनो जाबाय एसे बिजिबो जानानै दंमोन बेखायनो आरो ओमफ्राय आङो दिनैसो भिडिअ बानायनो हादों ओमफ्राय दिनैनि भिडिअआहाय जागोन माने माखासे कुर्तानि बारै आरोखि माने आं माखासे कुर्ताफोर मिन्ट्रानिफ्राय सिगां समावनो माने अर्डार खालामनानै गानबाय दा आं बे कुर्ताफोरखौ गाननानै माबायदि मोनदों बा बे कुर्ताफ्रा माने दासिम गानजादोंना गानजायाखै आं बेफोरनि सायाव एसे रिभिउ होनो सानदों आरोखि ओमफ्राय होमबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम फार्स्टआवनो दङ नैबे कुर्ता बियो माने लिबासनि बियो प्लेनानो कटन कुर्ता ओमफ्राय आखायावहाय बेबायदि एमब्रयडारि खालामनाय दङ नै फिसा फिसानो ओमफ्राय गोदोनायावहाय गोदोना माने बिखायावहाय आरो बेबायदि एमब्रयडारि खालामनाय दङ अनेक बार गानबाय आङो नोंथांमोना सोरबाफोर आंखौ गाननानै ओंखारनायखौ नुगोन टाउनावबोथ' बिराद गानलांनाय जाबाय बे आरो ओमफ्राय जेबो माने डिसकालार जायाखै आं बेखौनो बे मोनदों गाननोबो बिराद मोजां थान्दा सामारनि थाखायबो आरो डेलि इउजनि थाखायबो बिराद मोजां खालि मा एमब्रयडारि खालामनायनि थ्रेडआ एसे गबाय आरो बे आरो थेवबो गानो आं बिराद मोजां मोनो थान्दाखाय ओमफ्राय नेक्स्टआव दङ नै बियो पिंक कालारनि प्रिन्टेड कुर्ता गोदोना माने बिखायाव बेबायदि टाइपनि आखायावहायबो नै बे खिन्थु इसेल' फार्स्ट टाइमावहाय सुनायावहाय इसेल' कालार गदों आरो बिराद थान्दा बेबो गाननो बारांगा ब्रेन्डनि बियो थान्दाथार सामाराव गाननो थाखायबो आरो डेलि इउज खालामनो थाखायबो बिराद मोजां बे थार्डआवहाय दङ बेबायदि टाइपनि वाइट प्रिन्टेड आखायाव बेबायदि बिखायाव बेबायदि अनेक गानबाय आङो अनेक बार गानबाय जेबो जायाखै दासिमबो मोजाङैनो दङ आमायरा ब्रेन्डनि बिराद मोजां थान्दा 4आवहाय दङ बेबायदि एमब्रयडारि कुर्ता बियो नै आखायावबो दङ बेबो जेबो जायाखै गानबाय थाबाबो ओमफ्रायो कालारफ्राथ' जेबो गवाखै आरो बेनाबो खालि मा एमब्रयडारियाल' फिसा फिसा थ्रेडाहाय ओंखारबाय आरो बेना एमब्रयडारि खालामनायना बेफ्रावहाय दङ बेबो प्रिन्टेड ओरैबायदि थान्दाखा बेथ' दांनायावनो जिया जेबो सोलायाखै बाटन्सफोर होनाय दङ मोनसेल' खेवजायो सिगांनाल' खेवजायो आरो बे अनेक बार गानबाय बेखौ ओमफ्राय नोंथांमोनासो गोजाम फुराना नुथारबाय बेबायदि साननो हागौ खिन्थु आंनि मेगननि नोजोराव जेबो जायाखै दाबो मोजाङैनो दङ दाबो गानो आं गासिखौबो दाबो गानबाय थायो बे आरो लास्टआवहाय दङ बेबायदि टाइपनि मदारापिड' ब्रेन्डनि बेना बेबायदि बाटन्सफोर दङ गासिबो माने खेवजाजोबो आरो बेना गासिबो खेवजाजोबो जेबो जायाखै बेबो सिगाङाव जेबायदि दाबो बेबायदिनो दङ आरो बिराद थान्दा डेलि इउजनि थाखाय बिराद मोजां आङो बिराद गाननाय जाबाय बिसोरखौ गासिखौबो ओमफ्राय जेबो माने आं जेबो डिसकालार जाथारनाय मोनाखै आरो बे आरो ओमफ्राय दा आं नोंथांमोननो बेखौनो माने एसे शेयार खालामनो होननानै खोन्थादोंमोन
ओमफ्राय बेफोर गासिबो कुर्ताफोरखौहाय आङो मिन्ट्रानिफ्रायनो लाजोबनाय जादों आं मिन्ट्रायावल' माने कुर्ता बा बिदि ड्रेसेसफोरखौ आं गासिखौबो मिन्ट्रानिफ्रायनो लानाय जायो आरो ओमफ्राय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो खोन्थादो ओमफ्राय भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय होमबा नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनसिगोन गोजोन्थों